Mama, skado. Omsan se omsa. Dhoniska, mama. Mama Dhoniska, nama Dhoniska sebina. Dhoniska. Mama. Mana nam dum le adu song bia. Mama nam dum bajne nam. Dhoniska. Prasada. Ha? Amun jaga misti. Jwngha dinai mamani nam doनगोन. Mama. Skado. Mama. Mama. Skado, skado, mama skado. थाखफादोंसै माबाया दानो फेस्टिभेल खालामदों दे लोगोफोर माने दानो फेस्टिभेल खालामथ'आ आरोना दिनै नाम दोनसिगोन मामानिखौ फिसाजो जाबाय फिसाजो सोरबा सोरबा सोंबाय थायो नालाय कमेन्टआव आं खिथाबाय आरो मामानि थाखाय नै प्रसाद रेडि खालामबाय जैग' होसिगोन दिनै बिबैया प्रसाद रेडि खालामगासिनो बन हास'खांबाय बन ओमफ्राय नै थालिर बिफां गायबाय खुन्दुं सोंगासिनो जैग' होगोन आरोना बेहाय नै रेडि जाबाय जैग'आ बेनिफ्राय मन्दिराव फुजा होनानै लाग्रोसिगोन आरो मन्दिराव फुजा होग्रोसिगोन नामखौबो दोनखाबाय दा खिथानोसै नामखौ लोगोफोर नोंथांमोननो सिङाव फुजा होग्रोनोसै मन्दिराव नै न'आवनो दंखायो जोंहा मन्दिर बेनिफ्राय गासिबो मोनफैजोबबाय रहितआबो मोनफैया आमायाबो दायो फुजा होग्रोनोसै सिङाव ओमफ्राय दा जैग' होगोन रानिनि नामाव Mama. बिबैजों बामजादों नै मामाया मामा बिमायाथ' बेमारि उन्दुगासिनो मा नाम दोनखो खिथादो इस नामखौ मालाय बिबथैयासो दोनदों निज्रायासो धनिष्का साउथनिसो बिबैजों बामजागासिनो रानिया जोंना फुजा हैग्रोनोसै जोङो लक्ष्मी नोंबो अम सानदों हा लक्ष्मीया फुजा होखांबाय दायो लोगोफोर नै माखासे होगासिनो दङ सिङाव ओमफ्राय सिङाव होखांबाय आरो मन्दिराव नै फोथा सोथा लाबाय ओमफ्राय दायो जैग' होनोसै जैग'आव बिलाइथो जाबगासिनो दं बन जाबगासिनो रानिनि नामाव नामखौ लिरखाबाय दा आमाया भेल बिलाइ धुप गाइखेर पुन्जिखायाव नायनासो दोनदो आरोना लोगोफोर नामखौ नैहाय दं पुन्जिखायाव नामा मामा सिखारद' अमसा होनसै अमसा धनिष्का मामा धनिष्का नामा धनिष्का बेना धनिष्का मामा दायो आनबक्सिं खालामथ'आ आङो खिथाथ'आ उनावहायसो फेसखौ रिभिल खालामगोन लोगोफोर कमेन्टआव सोंनो हागौ नालाय लोगोफ्रा उनाव खिथागोन आरोना एसे देरबा मन्दिर सिङाव फुजाखौ होखांबाय बेनिफ्राय दायो मामानि थाखाय नै जैग' होनो थाखाय रेडि जाबाय बन जाखांबाय आमाया प्रसाद जैग' होनो
Dimarioni. Nan furainya haya, Dwnkw bimaya. Undubaयसो. Labna. Oraबो जोंबाय. हागोन ना हाया होननानै दङ. हाबाय थानो हागोन ओमफ्राय. नै सोरजिगिरि बोर होग्रा हांगिरि बोर होग्रा फोजोबगिरि बोर होग्रा नोङो जोबनो गैयै ब्रह्म गोहोजों जाफुंनानै थागाफैनाय थाखोथाम बेन्दोआव थानानै ओमकार फंबा ब्रह्म रावजों हांख्राय जाग्रा देग्लाय बांलानि 1429 मायथाइ पुस मासनि 12 तारिख इंराजि 28 डिसेम्बर 2022 बुधबार बाराय षष्ठी तिथि वैश्विक जुग कलब करण शुभकर्म देवता गठन ग्रह पूजा शांति सस्तायन दिनाव सानजौफुनि अनुमानिक 1:36 समायाव बाहादुर आदर्श गामिनि मुस्रि जितेन बसुमतारीनि नखराव थांनाय बांलानि 9 पुस इंराजि 25 डिसेम्बर 2022 तारिखआव मुस्रि जितेन बसुमतारीनि नखराव जितेन बसुमतारीनि फिसाला दैमु बसुमतारीनि हिन्जाव मुसिमा बारसि बसुमतारीनि गोरबोआव मानसि गोदान जोनोम मोननाय जोनोम तारिख बांलानि 1429 पुस इंराजि 25 डिसेम्बर 2022 बाराय रविबार तिथि द्वितीया तिथि नक्षत्र उत्तरा झारा नक्षत्र जुग ध्रुव जुग करण कलब करण राशि धनु राशि वर्ण क्षत्रिय वर्ण नाम धनिष्का बसुमतारी बिफा दैमु बसुमतारी बिमा बारसि बसुमतारी गामि बाहादुर आदर्श जोनोम समय मोनाबिलि 4:22 समायाव बिनिखायनो मानसि गोदान जोनोम मोननायनि थाखाय दिनै हुम फुजा होनानै नखर फोथारनायनि हुम फुजा फालिनो नंनानै नोंनिनो जोबनो गैयै जोंफुंनाय अरनाम ब्रह्मआवनो नोंनिनो ओमकार फंबा ब्रह्म रावजों रायसंनानै खुलुमसंनाय जायो मामानि नाम दोनदों दिनै बोरो नाम दोननायाव बेलाथिसो बिलाथि गोथां जानाया मिरामिस आरो नै बेलाय खन्थाफ्राय Yeah. मोजां बेलाय
फान्थाव फ्राय दालि जहल ओंखाम ओंखाम दालि जहल आलु कफि लाब्रा कफि लाब्राया जि धनिष्कानि नामाव दिनै धोनस्रिसोहाय दे ओमफ्राय धोनस्रि नङा ओंखामा मोननै बेलाय मा बेयाव ओंखाम दे प्रसाद बानायदों प्रसाद दे जाथारसिगोन प्रसादाबो प्रसादा हा मा मोनजाखो मिस्टि मानो मानो जाया जाखो नोंलाय मा उन्दुगासिनोसै मिस्टि जानोसै राननि नामाव ओरै मा दं प्रसादबो दं सिङाव थाजोब्बाय नै बिबैजों मामलागासिनो निस्का औ निस्का थाखुमादोंसो रानिया दासो बामनांदों नै गदों होनदों दा मोनायाव एकदम गाबसिगोनलाय बियो ओमफ्राय उन्दुनानै लाखानानै गालाय फिस उन्दुना हर साला मामा इदि जाबाय गारुने मा नाम होनदोंमोनलाय आंथ' गोसोआव गैया मामाना नाम दोनबाय दिनै नाम धनिष्का धनिष्का नामा धनिष्का ध होनो आरो धनिष्का